प्रमद बर'आ हा फाननानै जानो जोनोम जायाखै। दासिमबो आङो माहारिनि खोथा सानबाय थायो। बे आंनि राव नङा, प्रमद बर' बिथांनि खुगानि गोदै राव। आरो बिथांनि खुगा होनबाथाय रायजो राजाफ्रा बयबो मिथिखायो बिथांनि खुगानि रावा मा, खामानिया मा। आरो बेजों लोगोसे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां रायजो राजानि जांख्रिखांनाय, गोबां रायजो राजानि आन्दलन खालामनाय टार्मिनेल पावार प्रजेक्टनि हेंथायै गावबा गावनि हाखौ, हानि मोन्थायखौ रैखा खालामनो थाखाय ओंखारनायखौ सान्दुङाव थानाय पेट्रल लुलायलायनायसिम नुथाय नुनायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा सिरि थादोंमोन। नाथाय दिनैहाय सासे सानै दैदेनगिरि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै खोथा बुंनायाव दिनै सिरि मोनखांबाय। बिथांमोननि एगेन्स्टआव गोबां खोथा बुंबाय। नाथाय रायजो राजा बिथांमोना गोबां खस्थ' लानानै गावनि मोन्थायखौ जुजिनायाव आवाज फंसेबो दैखांबोआखै। आरो बिथांमोना बेवहाय थांनानै रायजो राजाजों सावरायनाय नुथायखौबो जों नुनोबो मोनाखै, बाय टेलिफन खोनानोबो मोनाखै। दा नाथाय दिनै सोरबाया बेनि सायाव खोथा बुङोब्ला बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ एसे एनै थांखिनानै खोथा बुंब्ला बेनि फारसे हले खोथा बुंनो, बेनि फारसे हले खौसे जानो, जमा जानो बिथांमोना गोबां सम दं।